सार खौरां बिजोङावहाय गोबां गोसारनायखौ नुनो मोननाय जादों जे नोंथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो हादान सिफायदों होननानै बिटिसिआवहाय बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? दा बे जोंनि थाखाय थारैनो मोनसे गोमोथाव बाथ्रा जादों, मोनसे साननो गोनां बाथ्रा जादों आरो बेवहाय गोबां माखासे माने नायबिजिरनांगौनि दरखार जादों। जोङो स्पष्ट भाबै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलार बिथाङा बुंदों बेयो सरासनस्रायै सोरबा सादा बुसा आइ आफा रायजो राजाफ्रा गोसो जानानै हादान एवफैनानै हाग्राखौ फोजोबस्रांनाय आरो बेवहाय हा दखल खालामनायनिल' बाथ्रा नङा। बेयाव मोनसे माने गोथौ राजखान्थियारि माने खैसार दङ, माखासे पलिटिकेल कनस्पिरेसि बाव दङ। सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिया बेबायदि बाहेरानिफ्राय 500-600 जन मानसिखौ अर्गेनाइज खालामनानै मोनसे जायगायाव एखे दिनावनो हाग्रा एवस्रांहोनायनि बेबायदि अभियानखौ खालामनानै बिटिसि ओनसोलनि हाग्राखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारिखौ लादों आरो बेजोंनो बिटिसि ओनसोलाव मोनसे गुबुंले थासारि लाबोनानै गावजों गावनि गेजेराव माने मोनसे गिथाव बाथाव थासारि सोमजिहोनायनि बे कनस्पिरेसिखौ खालामबाय थादों। बे जिनिसखौ जों नुदों जे 500-600 जन मानसिया बबेनिफ्राय फैनानै हाग्रा एवदों। बिथांमोनखौ निस्सय सोरबा लाबोदों, सोरबा लाबोग्रा दं, सोरबा थुनजुलायग्रा दं, खिथुआव सोरबा बिथांमोनखौ थानानै बोलो होग्रा नारखोग्रा निस्सय दं। आरो बे रावबो जानो हाया, राजनैतिक दलफोरनि बादै रावबो जानो हाया। दा बबे शक्तिया, बबे आफादा, बबे राजनैतिक दला बेजों लोब्बा दङ, आंनि मथे बेखौ गोथौयै नायबिजिरनांगौनि दरखारा दं। जोङो जेखि जाया मानो हाग्राखौ खुनु प्रकारै जोङो एवनानै गोदानै न' लुनानै थानाय, हा आवग्रिनाय बेखौ जों लायहोनो हाया। बे रायमना नेसनेल पार्क, सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जोङो एगेन्सिबो हा दखल खालामग्रा मानसिफोरनि आखायाव जाहाथे थाङा, बेनि थाखाय बिटिसि सरकारा गोख्रों आखाइजों जोङो होबथानायनि राहा लामाखौ जों लाबाय। आरो बेवहाय खुनु सोरबा राजनैतिक दलनि बबेबा संगठननि थुनजुलायनायाव हाग्रा सिफायनायनि जे अभियान बेखौ जों माब्लाबाबो जाफुंहोनाय नङा। जों बेखौ होबथागोन, जेरैखिजाया जोंनि हाग्राखौ, जोंनि सम्पदखौ जों रैखा खालामगोन। आरो जायफ्रा हाग्रा एवनायजों सोमोन्दो दं, आं बिथांमोनखौबो खावलायगोन, बबे जायगानिफ्राय फैनानै बिथांमोनहा हाग्रा एवदों, बिथांमोनहा गोख्रैनो गावबागाव जायगायाव गिदिंनानै थांफिननांगोन। गासैबो हाग्रा एवनायनि जे लाहार फाहार बेखौ बन्द' खालामनांगोन आरो बिथांमोनहा गाव गावनि गामिफ्राव, गाव गावनि ओनसोलफ्राव थांनानै निगाजि भाबै जाहाथे रायजो जाहैनाय, गावनाव जे दं गावनि हा हुआव मावै दाङै जानाय, बेबायदि सानस्रिजों खामानि मावहैयो। आरो बाव हाग्रा सिफायनायनि थाखाय बिथांमोनहा जुदि जुजिबाय थायोबा बेवहाय बिथांमोनहा गोबां खहा दं आरो बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा। बे जों बेखौ माब्लाबाबो जाहोनाय नङा। बयबो जों खौसेयै सरकाराव थायै जेसेबां दल संगठन आफादफोर दं, रायजो राजाफोर दं, बिटिसि ओनसोलनि आइ आफा बयबो सब जाथि जनगोष्ठीफ्रानो खौसे जानानै जों हाग्राखौ रैखा खालामनांगोन। बेनि थाखायसो जोङो दा खौसे खामानि मावनांगोन। लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि प्रसासन, फरेस्ट बिभाग, आयेन कानुन जे दङ बेखौ गासैखौबो गोख्रों खालामजोबनानै हाग्राखौ रैखा खालामनायनि हाबाफारिखौ जों दा लागोन आरो बेवहाय जों आगानसेबो फावसायनाय गैया। दिनै जोङो आसाम गभर्नमेन्टनि RIDF फान्डनि बिटिसि ओनसोलनि रास्ता माने दलं डेभेलप खालामनायनि नामाव जेखिनि जोंहा बिटिसिआव फैसा मोन्दोंमोन, बे थांनाय आसाम गभर्नमेन्टआ UPPLनि सरकारनि आमोलाव जेखिनि माखासे बिथांमोननो खामानि मावनायनि नामाव फैसा हरनो गोनां दङमोन, बे फैसाखौ UPPL सरकारा आदाय खालामनानै लाबोनो रोङियाव आसाम गभर्नमेन्टनिनो PWD बिभागाव बे थाखाया गोग्लैसोनानै दंमोन। दा बेखौ जोङो बिटिसि ओनसोलनि लामा जाम्फै, लामा दालां मावनायनि थाखाय जों बिनानै लाना फैदों आरो बेवहाय दा आङो आंनि समस्थियाव गासै RIDFनि नामाव दोंथाम लामा, बे लामाखौ हमनाय जादों। बेनि गेजेराव जों दहाय फुङावहाय थाफ्लाजरा फानबारिनि गंनै दालां, दंफां दालां बायनानै दंमोन, बे दालांखौ मावनायनि नामाव हमनाय जादों 1,50 लाख थाखानि आरो बेखौ फाउन्डेसन खालामबाय। आरो बेनि उनावहाय नैबेवहाय आरोबाव जोंहा मोनसे दंबावो, नबीनगरनिफ्राय थिथागुरि बड'फोराव थांनाय गासै बेवहाय 2 किल'मिटार लामा जागोन आरो गेजेराव गंसे दंफांनि दालां दं थेलखङा दैनि सायाव। बे थेलखङा दैनि दंफांनि दालांखौ सिफायनानै RCC दालां बानायनायनि थाखाय गोबां समनिफ्रायनो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोनसे दाबि दैखांबोबाय थादोंमोन। बेखौ जोङो दिनैहाय बे RIDFनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय फैसाजों जोङो लुफुंनानै लानो हासिगोन। लोगोसे 2 किल'मिटार लामायाबो जोंहा सलासल जासिगोन। दा नर्थ गङियानि आइ आफा रायजो राजाफ्रा सिद्दायै कसुगाव बे बाजारसिम फैनो थाखाय सिं नैबे साहाथिंजायनि लामाखौ
जोङो नबीनगरजों ओंखारबोनाय बे लामाखौ जुदि बानायनो हायोबा दालांबो जुदि जायोबा रायजो राजाफोरनि हान्था मेलायाव जथेस्थ' मोजांसिन जागोन। रायजो राजाफ्रा बेखौ नोजोर होनानैनो सिगांनिफ्रायनो बे लामाखौ मावनो थाखाय दाबि दैखांबोदोंमोन। खिन्थु जोंनि आखायाव सरकार गैयैयाव जोङो दालांखौबो मावना होनो हानाय जायाखैमोन, लामाखौबो जों मावनो हानाय जायाखैमोन। रायजोफ्रा आसा खालामदोंमोन थांनाय 5 बोसोरनि UPPLनि सरकारनि आमोलाव बेफोर लामा आरो दालाङा जाथों होननानै बिथांमोनहा आसा खालामदोंमोन, मावनानै होजानो बिथांमोनहा लुबैदोंमोन। खिन्थु दुखु गोनां बाथ्राया जाबाय बिथांमोननि आमोलाव बे लामाखौ बे दालांखौ मावनानै होनो हानाय जायाखिसै, जायनि थाखाय रायजोफ्रा थांनाय 5 बोसोराव गोबां खस्थ' मोननो गोनां जादों। हान्था मेलायाव गोबां बिथांमोनहा उसुबिदायाव गोग्लैदों। दा बेखौनो नोजोर होनानै आं देग्लायहाय जोंनि BTC गभर्नमेन्टआ दा 2 मासल' जादों। बे 2 मासावनो जोङो गासै बेबायदि UPPLनि आमोलाव मावजायै बिथांमोनहा मावनो हायै जेखिनि लामा दालांफोर दं मावनो थाखाय जों इतिमध्य सेंसन होनानै खामानिखौ जोङो स्टार्ट खालामजेनबाय। आरो बेखौ जाय थिकादारा दिनैहाय मोन्दों बिथाङा सानसे साननैनि गेजेरावनो खामानि मावनो सुरु खालामसिगोन। रायजोफ्रा जाहाथे दैज्लां बोथोर फैनायनि सिगांनो बे लामा आरो दालांखौ हान्था मेलानि थाखाय बाहायनो हायो, बेनि थाखाय दैज्लांनि सिगांनो दालांखौबो कमप्लिट खालामनो, लामाखौबो कमप्लिट खालामनो थाखाय जों बेवहाय मोनसे थांखिजों खामानि मावगोन। आं बेखौनो थिकादार जाय बिथाङा मोनगोन बिथांखौबो बुंगोन। दा दिनैनिफ्राय जोङो स्पष्ट बुजिनो हाबाय, बुंनो हाबाय जे बे लामाया आरो बे दालाङा मावफुंनाय लोगो लोगो हानाय लोगो लोगो रायजोफोरनि दीर्घमियादि मोनसे जे समस्या, गोबाव समनि मोनसे जेंना, बे जेंनाया सुस्रांजासिगोन। आरो हान्था मेलानि बेलायाव रायजो राजाफ्रा गोरलैयैनो थाबैनो कुसुगाव आरो नर्थ गङिया मैनागुरिसिम थांलाय फैलायाव जोंहा गोबां सुबिदा जासिगोन। फरायसाफोर कलेजाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय दङ, हाग्रा सिङाव जोंहा हाइ स्कुल गैया, कुसुगाव हाइ स्कुलाव फैनांगौ, बे सिं लामाजों जों फैनांगौ। बे सात्र सात्रफोरनि थाखायबो उपकार जागोन। कुसुगाव हस्पिटालाव बेमार आजार जायोबा जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा फैनांगौ जायो, बेसेबांबा गोजानजों गिदिंना थांनांगौ। खिन्थु दा बे लामाया जायोबा जों सर्टकाट लामा मोनबाय हिसाबै रायजोफ्रा बेजों फैनानै थाबैनो हस्पिटालाव सहैनायनि बे मोनसे सुबिदाया थाबाय। गतिके जोंहा आरो फारसेथिंजाय मोनसे बाथ्रा जाबाय मा, जोंनि नैबे खाथियाव थानाय साहानि रायमना नेसनेल पार्क जे दङ, दा बे रायमना नेसनेल पार्कखौ रैखाथि होनो थाखायबो, बेनि हाग्राखौ, बेनि जिब जुनारखौ रैखाथि होनो थाखायबो जायफोर फरेस्ट बिफाननि जोंहा बेवहाय कर्मचारिफोर दं, अफिसारफोर दं, फरेस्ट गार्डफोर दं, बे लामाया बिथांमोननि थाखायबो जोबोद मोजां मोनसे बाहायजानाय लामा जानो हागोन। बेखौनो बाहायनानै बिथांमोनहा रायमना नेसनेल पार्कनि सिकिउरिटिनि खामानिबो मावनो हागोन। ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखायबो बे लामाया खुब उपकार। गोग्लैसोनाय सा ओनसोलनि हाग्रा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय बे लामाया मस्ट' दरखारि लामा। आरो दिनै बेखौ लुफुंनो हानानै आं थारैनो बिराद गोजोननाय मोन्दों। आरो आं सानो रायजो राजाफ्राबो थोजासे गोजोननाय मोन्दों। बिथिंनि सोमोन्दै सोलोंथाइ बिथिंखौ जोङो दा प्रथम खोथा जाहैबाय मा, जोंनि BTC ओनसोलाव गोबां भेन्सार फरायसालिफोर दं, LP, UP, हाइ स्कुल, सिनियर सेकेन्डारि, कलेज। दा बेफोरखौ जोङो BTCनिफ्राय एबार प्रभिन्सियेलाइज खालामजोबनायनि थाखाय मोनसे जों आयेन बानायगासिनो दं। मैयाबो जोङो जे कमिटिखौ आङो आयेन बानायनो थाखाय दाना होदों, बे कमिटिखौबो लानानै मैया आरोबाव जों जथुमलायदों, सावरायलायदों। आसा खालामो जोङो जानुवारिनि फार्स्ट उइकनि गेजेराव जोंनि BTCनि स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि, कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे आयेन बानायनाय बेखौ जों मावफुंनो हागोन। बेनि उनाव बे एक्टआ पास जानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलनि जेसेबां भेन्सार स्कुल दं बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जोङो लाहार फाहारखौ जोङो खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंनि गोबां माखासे फोरोंगिरिफोरनि पस्ट खालि जानानै दङ, बे पस्टफोरखौ फिलआप खालामनायनि थाखाय इन्टारभिउ फाथिनाय बा टेट परिखा जायफोर पास खालामनाय बिसोरनि माखासे मार्कखौ भेरिफिकेसन खालामनायनि प्रसेसा जागासिनो दं। जेखि जाया फरायसालि आरो फोरोंगिरि फरायसाफोरनि जेखिनि आंखाल बेखौ सुफुंनानै BTC ओनसोलाव फरायसालिफोरखौ बा फरायनाय सोलोंथाइखौ जोङो फोसाबनायनि मोनसे अभियानाव दा दंबाय थायो। सोलोंथाइ बिथिंनि जेंनाया BTCनि बायजोआवबो दङ। नोंथाङा सासे MLA हिसाबै मा फोरमायनो सानो BTCनि बायजोआव? BTC ओनसोलनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि जेखिनि फरायसालिफोर, बे फरायसालिफोरनि बाथ्राखौ जोङो BTC ओनसोल सिङाव थानाय जेसेबां फरायसालिफोर दं बेखौ जेसेबां गुरुत्व होदों समान समानैनो जों एखेलगेनि गुरुत्वखौ होबाय थानाय जाबोदों। दा BTCनि बाहेरायाव थानाय जोंनि गोबां जिल्लाफोर दं आसामाव, बेफोराव बर' बिजोंनि फरायसाफोरनि हालोदा, फरायसालिफोरनि हालोदा बिराद गाज्रि। मास्टार थिसननाय गैया, स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइजेसन जायाखै, अबस्थाफ्रा बिराद गाज्रि।
फैनानै थांनायनि मोनसे माने बे थाखोआव बे फरायसाफ्रा माने फरायसालिफ्रा दा दंफैयो दा बेखौनो जोङो बोरै रैखा खालामनो हायो बोरै प्रभिन्सियेलाइज खालामहोनो हायो आरो फरायसा फोरोंगिरिफोरनि आंखालखौ बोरै सुफुंनो हायो बे बाथ्राखौ लानानै जोङो आसाम गभर्नमेन्टजोंबो रायलायबाय थादों दाख्लै जालांनाय जे मोनसे गोजां बोथोरनि एसेमब्लि सेसन बावहायबो आङो बिटिसिनि बाहेरानि जोंनि फरायसालिफोरखौ माने जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामो बेनि थाखाय आसाम गभर्नमेन्टनाव जरदार भाबै नारसिननानै आसाम बिधान सभायाव आङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे जबाब बिनाय जादों आरोबाव आसामनि जोंहा जाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे बिटिसिनि बाहेरायाव थानाय बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ BKWCनि नेताफोरजों सावरायनानै प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रक्रियाखौ जोङो लासिगोन होननानै ओइदिनखालि बेवहाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया हाउस सिङाव मोनसे जबान होदों आं सानो जे थाबैनो बिटिसिनि बाहेरानि फरायसालिफोरनि हालोदाबो मोजां जागोन आरो स्कुलफोरनि प्रभिन्सियेलाइज खालामनाय बे जेंनायाबो जोबगोन